खुलुमबाय आंनि अनजाग्रा लोगोफोर उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आङो बरायनानै लाग्रोबाय दिनैनि टपिकआनो जाबाय थाथ'आलासे बि जोबोद गोख्रों जुद्धआ सोलिगासिनो दङमोन अखानायैनो फाइनाल बा जोबथा जुद्धआ जागोन दा बिनिखायनो नों हायो ना आं हायो बेबादि बयबो जुजिनो थाखाय अखानायब्लानो थैनाय थांनाय बे फाइनाल बे जोबथा जुद्धखौ खालामनो थाखाय नांनो थाखाय थाम-थिम जाबाय जेब्ला फुं जायो सासे आर्मिया फुल इउनिफर्म गाननानै गावनि AK-47खौ लानानै आरो गोबां हाथियारफोरखौ लानानै अस्त्रफोरखौ लानानै बियो हाजो फारसे गाखोलांगासिनो दङ थिग बे समावनो सासे आर्मि लोगोआ नुसनहरनानै कामान्डारनो रिपर्ट हैबाय सोर उमुगा हाथियारफोरखौ लानानै बियो हाजो फारसे गाखोलांगासिनो दङ बबेयाव थांनो नागिरदों मोनथिया जानांगौ बियो सुथ्रुफोरजों आखाइ हमनो थाखाय थांगासिनो दङ बा खारलांखोमानो बियो आगान सुरलांगासिनो दङ दा बिनिखायनो आर्मि कामान्डार आरो माखासे आर्मिफोरजों ज' जानानै बिसोरो मा खालामबाय दरबिन लानानै बियो मा खालामनो सानमारदों बबेयाव थांनो सानमारदों बेखौ दरबिन लानानै मोजाङैनो फल' खालामगासिनो दङ नाहरगासिनो दङ जेब्ला बे आर्मिया गोजौनिफ्राय गोजौ सहैयो बियो मा खालामबाय गावनि अस्त्रफोरखौ गाहायाव दोननानै अन्थाइ खाम्फा सेराव मोजाङै हान्थु खरायनानै क्रुसनि सिन दाननानै आखाइ खबजबनानै बियो इसोरनियाव मेगन मेसेबथाबनानै आर'ज खालामबाय इसोरनियाव बिबाय जेब्ला बेखौ आर्मि कामान्डार आरो लोगोफ्रा नुहुरो बे समाव बिसोर जोबोद आसरित मोनबाय बे आर्मिया जोंखौ फोलानो थाखाय बियो खारलाङाखै नङाब्ला सुथ्रुफोरजों आखाइ खबनो थाखाय थाङाखै नाथाय बे जुद्धआ जाहाथे बिसोरो मोजाङै मोजां देरहायो बिनि थाखायसो बियो आर'ज गाबनो थाखाय बिनो थाखाय थांदोंमोन दा बे समाव आर्मि कामान्डार आरो आर्मिफ्राबो हान्थु खरायनानै बेजों मोजाङैनो बिफाबाय आरो गमामायैनो ओइदिनखालि बिसोरो बे फाइनाल जोबथा जुद्धआव इसोरनि अननायजों बिनायनि थ्रुयै बिसोरो देरहाबाय अब्ला नायदो आंनि अनजाग्राफोर जेब्ला जोङो बियो बायालासे थाथ'आलासे अब्ला निस्सय इसोरा नोंथांमोननि बिनायखौ आरो आंनि बिनायखौ जों बयनिबो बिनायखौ इसोरा खोनासंगोन आरो जाफुंहोगोन जों मोनथिगौ सोरहा सम दङ सोरहा टाइम दङ जों बयबो बेस्थ'जोब संसार न'खर खुंनायाव दसे समबो गैया ओरैबादि बेस्थ'जोब न'खराव बिसि आरो फिसाफोरनोबो टाइमखौनो होनो हाया आरो जोङो गोथौवैनो सिन्ता खालामनांसिगोन अब्ला जों इसोरनो टाइम सम होनो हायो ना हाया खमसे खम सानसेयाव जोङो आधा घन्टा नङाब्लाबो 1 घन्टा नङाब्लाबो 5 मिनिट आं बुंदों 5 मिनिट आरो जुदि 5 मिनिटखौ होनो हायाब्लाबो 1 बा 2 मिनिट जोङो इसोरनो होनो हाथारनांगोन इसोरखौ हामबाय होनांगोन इसोरनियाव आर'ज खालामनांगोन इसोरनियाव बिनांगोन
बिसि फिसाफोरनि थाखाय फिसौफोरनि थाखाय आरो हिन्जावाबो फिसानि थाखाय फिसाला फिसाजोफोरनि थाखाय फिसौफोरनि थाखाय बयनिबो थाखाय आरो बे संसाराव गोजोननाय फैनायनि थाखायबो आरामै बिनो हायो। न'खरनि बिमाया फुङाव सिखारोब्ला खामानि मावनायनि सिगां जुदि साखाथि फाखाथि न'आव बिबारफोर दङब्ला बिबार गांसे खादो आरो बेखौ गिबियाव इसोरनो गथायदो, इसोरखौ हामबाय होदो, फिसायनि थाखाय गथ' गथायफोरनि थाखाय मोजांनि थाखाय संसारनि थाखाय बयनिबो थाखाय बिदो आरो निस्सय इसोरा बिमाफोरनि बिनायखौ खोनासङा लाबानो थानाय नङा। दा बेनिखायनो बिमाफ्रा बिसेस करे न'खरनि मोजांनि थाखाय गथ' गथायफोरनि थाखाय फिसायनि थाखाय बयनिबो थाखाय बिनो हायो। दा बेबादि होननानैहाय फिसायफ्रा बिनो नाङा बे नङा। फिसायफ्राबो खामानि मावनायनि सिगां खामानिखौ जुरिजेननायनि सिगां बेबो गिबियाव थांनानै इसोरखौ हामबाय होनांगोन आरो इसोरनियाव आर'ज गाबनांगोन न'खरनि थाखाय बिसिनि थाखाय गथ' गथायफोरनि थाखाय बयनिबो थाखाय आरो गथ' गथायफ्राबो बिनांगोन खामानि मावनायनि सिगां, स्कुलाव थांनायनि सिगां, क्लासाव थांनायनि सिगां, फरायनायनि सिगां जिखुनु जाया खामानि मावनायनि सिगां इसोरखौ हामबाय होनानैहाय इसोरनाव बिनांगोन। दा जुदि जों बेबायदि खालामोब्ला निस्सय बे न'खरा जोंसारगोन। बे न'खराव माखौ नांगौ हथात इमिडियेट मोनाब्लाबो इसोरा बे न'खरनि सायाव आग्लाय बिग्लाय बोरखौ हरगोन आरो नांगौमानिखौ लुफावनानै हरगोन। बानो नाङा, बावनो नाङा, जोङो थाथ'आलासे बिबाय थानांगोन। दा बिनि बिसय जानांगौ गोबां पदफोर दङ बाइबेलाव। आं मोनसे मोननै फरायथिनानै होनो सानदों। दा गिबियावनो फरायनो सानदों से थेसलनिकानि पाउलनि लिरनाय लाइजामनिफ्राय बेनो जाबाय 5 बालाब 17 सिरियाव जों मोननो हायो। आं फरायनोसै। थाथ'आलासे बि होननानै बुंदों। थाथ'आलासे बिबाय था होननानै बुंदों। गोथार पाउलुसआ थेसलनिकाफोरनो बेखौ लिरहरदों। आरो आङो मोनसे फरायथिबावनो होनो सानबावदों। बेनो जाबाय इफिसुस पाउलनि लिरनाय लाइजाम 6 बालाब 18 सिरियाव जों मोननो हायो। बेनो जाबाय आर'ज खालामनायाव थालायै नांथाब, गोथार जिउनि बोलोजों खनफ्रोमबो आर'ज खालाम, सिरि मोननानै था, आर'ज खालामनायखौ दानागार, आर'ज खालामनायखौ दानागार होननानै बुंदों। आरो इसोरनि मानसिफोरनि थाखाय आर'ज खालामफ्लाय आरो गुबुनफोरनि थाखायबो आर'ज खालामफ्लायबाय थानो थाखाय बुंदों। दा जोङो खोनानो मोनबाय आंनि अनजाग्रा लोगोफोर, बिदिब्ला फैदो जोङो दिनैनिफ्राय जुदि बियाखैब्ला आर'ज गाबाखैब्ला जोङो बिफिनदिनि, बानो नाङा, बावनो नाङा, न'खरैनो ज' फुङावबो उन्दुनायनि सिगांबो जों इसोरखौ हामबाय होनांगोन, बिनांगोन आरो उन्दुनायनि सिगांबो जों बिनांगोन, फुङाव बिनांगोन। दा बेबादि खालामोब्ला निस्सय इसोरा आग्लाय बिग्लाय बोरखौहाय नोंथांमोननो आरो आंनो जों बयनोबो हरगोन। जेब्ला हामबायसै बे भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरो बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला गुबुनफोरनोबो शेयार खालामहरदो आरो कमेन्टबो खालामहरदो। गोजोनथोंसै, खुलुमबाय आरो गोजोन हर।